मा थेमफ्रा लांगोन बुंनानै लांला नामा थगायबाय थानोसै नामा बिदिनो लाङोबा लाङो बुं लाङाबा लाङा बुंखा माबा आरे लाङा जायो नामा फाग्लिलाय लांगोन आङो र' आंनि खामानियानो साक्सेस जायाखै नेथ'दोना नों एसे आंखौ मा खामानि मावो नोंलाय हा मा खामानि मावो नों मानि खामानि साक्सेस जालायनो फाग्ला फाग्लिया मोनथिया नामा नों आं दासो नै गोदान इउटुब चेनेल खुलिदो आंनि बे इउटुब चेनेला साक्सेस जाब्लानो नोंखौ लायनोसै आरो मा नों एसेल' नेथ'दोना इउटुब चेनेल आंनि साक्सेस जाब्लानो नोंखौ लायनोसै आरो मा बिन्दासनो जुलि जानोसै ग्रोंनो फाग्लिलाय आं हले एथ'बां नेबाय थानो हायाहाय मेव मोनलायलांबाय आंहा हायोबा हायो बुं लांनो हायाब्ला हाया बुं नोंनि बे गेसाव इउटुब चेनेलाबा माब्ला साक्सेस जागोन खाराब फोथायाहाय आं बे नोंनि इउटुब चेनेला साक्सेस जागोनखौ नै गावनि आंगो जागोनानो मासो बुंबावो गावनि आंगो जागोनानो जुदि सापर्ट खालामाबा बोरै साक्सेस जानो देलाय फाग्लि बुंलाबायो सापर्ट खालामनांगौरा नङाब्ला बोरै साक्सेस जानो फाग्लिलाय माब्ला साक्सेस जागोन माब्ला लांगोनथाय आंखौ आंनि देहा सोलेरानो मेवसो मोनलायलांबाय माब्ला लांगोन हाय माब्ला साक्सेस जागोन नोंनि इउटुब चेनेला माब्ला लांगोन आंखौ ओमफ्राय मा कन्टेन्ट हगारो नोंनि इउटुब चेनेलाव बुंलाय फाग्ला जागोन साक्सेस सिन्था दाख्लाम फाग्लि सिन्था दाख्लाम आंनि कन्टेन्टआ जाबाय थै बरियानो फानिनो आं कार्टुन भिडिअ खालामगोन फाग्ला मोनथिबाय ओमफ्राय ना साक्सेस जाखागोन तामाम नायखायोना कार्टुन फानि भिडिअखौ नायबायल' था नों साक्सेस जागोन बारा जिंगा दासै नों इस रोंस'नाया मानिबा फानि कार्टुन भिडिअ खालामनो रोंस'नाया खाराब्राबनो जायाफ्रामानो ओमफ्राय इउटुब चेनेलनि मुङालाय मा फाग्ला खाराब्राबनो नोंना इउटुब चेनेलनि नामा मा आंना इउटुब चेनेलनि नामा मोनथिबाय बड'काल्यानमिक्स लाइक शेयार साबस्क्राइब खालाम नों फाग्लि साबस्क्राइब खालामनो थिन नों सबखौबो मोनथिबाय साबस्क्राइब खालामनो लोगोफोरनो हरजोब नों साबस्क्राइब खालामनो हरजोब आयै जायाखै बे आंजों मा साबस्क्राइब ना साबस्क्राइब फाग्ला साबस्क्राइबखौनो बुंनो रोङा ओमफ्राय बेनि इउटुब चेनेल खुलियो हराहाय लाजि सिंनोहाय लोगोफोरनो खाराब्राबनो नोंनि मोजां मोननाया मा मावथो होनब्ला नै इउटुब चेनेलसो खुलिनानै दं इउटुब चेनेलनि खामानिखौसो माव बुंनो नामा लाजि सिं हरलाबायाहाय आं लाजिसोयो आंहा नोंनि बाथाय बिदिनो खालि लाजिनाय मानायल' फाग्लिनो थाब लायजानो लुबैयोब्ला एसे सापर्ट खालामनानै होदो थाब साक्सेस जानायनि फाग्लिलाय नोंनि बाथाय बे इउटुब चेनेलजोंनो नों आंखौ जाहोनो नामायदों मा जायाहाय बे साक्सेस जाखाबाय नोंना खाराब्राबनो जायाफ्रामानो रुंनाया महनिबा जाया दे जायो नों सिन्था दाख्लाम आं नोंखौ साक्सेस जानाय लोगो लाना फैनोसै ओमफ्राय ग्रोंनो हाबा जानोसै सानजों दे जिखि मावा थाबनो साक्सेस खालामना लादो ओमफ्राय आंखौ लायदो नङाब्ला आंनि देहा सोलेर मेवसो मोनलायना होदों नङाब्ला नों थाब लांनो हायाब्ला नों बिरगारलांनोसै आंहा सोरजोंबा हायाब्ला नेबाय थाया आं नों हाब्लासो नोंखौ हुवा होननानै फोथायसिगोन आं जागोन सिन्था दाख्लाम नों साक्सेस जाखागोन आं नोंखौ लायनांगौथ' लायगोन ना आं सिन्था दाख्लाम पुरा साक्सेस खालामखागोन आं दे जिखिनि मावा थाबनो मावदो हाबाल' जानांगौ आहा गोख्रै थाबनो हाला आं नेनो नोंखौ दासो मोनथिबाय आं थङालि नोंनि सभाबा बिदिसो ना नोंखौ र' थांगासिनो साला बिदिसो ना नोंनि सभाबा थङालि सोर दं नोङो बेयाव नोंसो माबा बेयो आंनि बेस्ट फ्रेन्डसो मा होनखोनो थङालि मा होनखो बेस्ट फ्रेन्डसो आं नोंनि बेस्ट फ्रेन्ड नामा आं बयफ्रेन्ड ना नोंनि ओइ सुवार आंसो बेनि बयफ्रेन्डा थङालि बुंनाया नामा नोंहा मा सिरि थाखो बुं बयफ्रेन्ड माने मा जाबाय थाखो थङालि बुंनाया नामा आं नोंनि बयफ्रेन्ड होननानै
शाला बे सुवादखौ देख्लागोन आं खार नों बेनिफ्राय शाला सुवाद थङालै आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो शाला नोंबो डेन्जारसो ना शाला सिनि जाग्रा नोंबो सिनि जाग्रा शाला सुवाद लांसुनिया बयफ्रेन्ड थाखानानैबो आंखौ नों लाइन मारिनो फैदों ना शाला सुवाद ओइ शाला सुवाद आंसो बेनि बयफ्रेन्डआ आंखौसो गेट आउट खालामनो फैदों बेयाव ना शाला सुवाद नोंनो खारथां बेनिफ्राय ओइ थङालि नोंनो बुंलाय सोर सासेखौ नों मोजां मोनग्रा बुंलाय बेनो सोर सासेखौ मोजां मोनग्रोआ बुंलाय आंथ' जाबाय थागोन नोंबो थङालि हा शाला बोरैसो नोंनि सबाबा ना ओंखायनो आंजों हाबा जानो बुंगासिनो दंना नों बैदिसो नोंनि सबाबा शाला ना दा जेखि जाया थङालिया आंनि जाखाबाय बेखौ आं फार्स्टआवनो मोजां मोनदों ओंखायनो बे आंनि जाखाबाय नों खारदो शाला सुवाद बेनिफ्राय मा प्रुफ दंलै नोंहा मा प्रुफ दं नोंखौ जे बेयो फार्स्टआवनो मोजां मोनदों होननानै मा प्रुफ दं नोंहा हो आंजोंनो हाबा जानो रेडिखा थङालिया ओमफ्राय डायलग मारिनो फैदो बेयाव नोंनो खारथां बेनिफ्राय थङालिया आंनिखा बिसोरनि न' खाथिनि आं मिथिबाय बिसोरनि न' खाथिनि जोंहानि न'आ मिथिगौ नों मिथिगौ बेनि बिफायानो सिगांनो आंनो बुंखादों थङालिखौ नोंनो हरगोन होननानै ओमफ्राय मालाय मा नोंहा फाय मा अरजादों नोंहालाय हा थङालियाबो आंखौ मोजां मोनखायो बुंनोसो हायाखै बे नोंखौ गिनानै बिसोरनि बिमाजों जोंहानि बिमाजों बेलुगुखामोन ओमफ्राय बिसोरो रादाय खाखादोंमोन थङालिखौ आंनो हरगोन होननानै नों मा मिथिगौ फाय थङालिया बे समाव जोनोमानो जायाखैमोन बेयावनो रादाय खाखानाय मिथिगौ नों फाग्ला रादाय खामालाय मा जानो खामानि गैया बेफोरा उन्दै आं बेखौ बेसेबां लाबथिङोमोन बायोमोन मायोमोन ओमफ्राय पेन गस्ला गासिबो थुखैयोमोन आं बिखौ हासुब्ला खिब्ला आंनो पेनखौ गानहोयोमोन नों मा मिथिगौलै फाय नों मा मिथिगोन देलाय सुवाद बुंनाय देनाय थङालिया मा सबाय बिमा दं देलाय बुंनाय नों बेसांसो दम दंब्ला देनाय बुंनाय बेसांसो दम दंब्ला नोंहा थङालिया माबाव सबाय बिमा दं बुंलाय बेहालाय माबा सबाय बिमा दं आंथ' नुवाखै माबा सबाय बिमा दं बेलाय फाग्ला गैया बेहा सबाय बिमा आप आए ना लाइन पे बिहा थाफ्लियाव सबाय बिमा दं थाफ्लियाव मिथिबाय सिबो पुरुफानो गैया बियो आंनो जाखाबाय नों खारदो सुवाद मोनथायालासिनो बुंनो फैदो थङालि नोंखौ मा बुंगोन आं थाफ्लिखौ दिन्थिबावबाय नों बेनि सिगाङाव सबाय बिमाखौबो दिन्थिबावबाय नों थाफ्लिखौबो दिन्थिबावबाय मा आसरित शाला सुवाद नंगौ ना दा बुंसै आरो मा थाफ्लिल' बुंलासो आरो मा नुदों बुंलासो बे आं जाखाबाय नों गेट आउट सुवाद साला बे आंनिखा सानैबो आं नोंसोरनो मोनसे बादायलायनाय होगोन बेयाव जायनो देरहायो बेजोंनो आं जुलि जागोन मिथिबाय दे राजिथा सानैबो बुंदोल' नों खालि आं राजि खादों आंबो राजि दे बिदिब्ला आं नोंसोरनो मोनसे बादायलायनाय होनोसै आन्डारपेन्टखौ खर'आव गान ओमफ्राय 1 किल'मिटार खारनानै आंनिसिम फैफिन बै नुहुरनाय बिफां दंना बे बिफांसिम थांना फैनांगोन थांनानै गिदिंना फैफिन ओमफ्राय आंखौ जायैनो थाब थांफैनो हायो बेनिनो गार्लफ्रेन्डबो जाबाय ओमफ्राय आं बेजोंनो हाबाबो जासिगोन थांदो बेखौ प्रुफ खालामदो ओमफ्राय आं बेजोंनो थांनोसै गार्लफ्रेन्डबो जानोसै थांदो दानिया बादायलायदो सानैबो दे जागोन प्रुफ खालामखानोसै आं फैदो थुदोलाय थु 1 hour later. दे रेडि जाबायना आं बुंनोसै 1 2 3 दे बुंदोला जाबाय बुंदो जाबाय दे 1 2 3 start go सानैखौबो मासे मूर्ख लागासानो मिनो थैबाय सानैनाबो आन्दायफैनाबो गोजा बावसो हाय थालाहां बेयाव नांखांनो सानैखौबो बुलायनाय थैबाथाब नांखांनो बिसोर सानैखौबो फाग्लानो आंहा जि गरनैसो फैसा मोनजाबाय थायासै आं बेयाव खारनोसै सफि मारबाय दे ओमफ्राय बहा थङालियालाय बहा गैला थगायबायसो जोंखौ
शाला बिखौ मोनबाय देख्लागोन आं थगायजाबायसो थुदो बिखौ होनोसै शाला थगायसुलि शाला बिदिसो बिनि शाला जोंखो शाला खर'आव आन्डारपेन्ट गाननानै खारहोबाय जोंखौ मूर्ख खालामबाय बिखौ जों देख्लानांगौ बिदिसो बिनि स्वभावा थुदो होनांगौ शालिखौ होदोलाय थुदो शालाखौ दिनै होथारनांगौलै शाला थगायसुलि शाला थुदो